खुलुमबाय बड'लेण्ड साप्तिखौ बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ आसामनि प्रियंका राजखाख'थिया एन्टार्कटिकासिम दावबायनायखौ जाफुंसारै फोजोबबाय। आसाम धेमाजि जिल्लानि प्रियंका राजखाख'थि मुंनि सासे एर'स्पेस इन्जिनियारा गावनि बेखेवनाय दावबायनायखौ जाफुंसार महरै फोजोबबाय। मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय जाय गासै आसामनि गोसोखौ गोग्गानायजों बुंफबहोयो। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि सारागुरियाव सासे बर' सुबुंनि 100निबो बांसिन गय बिफांफोरखौ दुथांफोरा हरनि समाव दानफायदों। रुपसन नार्जारि मुंनि सासे सुबुंनि गय बिफांखौ दानफायदों सिनाय मोनै दुथांफोरा। थालिर बागाननि सिङाव थानाय 100निबो बांसिन गय बिफांफोरखौ दानफायनायजों लोगोसे थालिर फिथाइफोरखौबो दाननानै सिलिंखार खालामो दुथांफोरा। मा जाहोनाव बेबादि गय बिफांफोरखौ दानफायना सिलिंखार खालामखो दुथांफोरा, बेनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। नखरा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे आबादखौ बेबादि इनाय खालामनो नाङा होनना खावलायो आरो बेबादि फिन गय बिफांफोरखौ दानफायनानै खहा खालामोब्ला आयेननि राहा लानाय जागोन होनना बिगोमा रुपसन नार्जारिया फोरमायो। बर' हारिनि थाखाय फिन गोग्गाथाव रादाब। फिन सासे बर'नि फिसाया गावनि गोख्रों गेलेनायजों नर्थ इस्ट इउनाइटेड FC क्लाबनि आन्डार-15 हानजायाव सायख'जादों। उदालगुरि जिल्ला हरिसिङा 1 नं बालिसिता गामिनि बिफा महरसा दैमारि, बिमा सिमि दैमारिनि 14 बोसोर बैसोनि फिसाज्ला रुबुं दैमारिया गावनि गोख्रों गेलेनायजों नर्थ इस्ट इउनाइटेड FC क्लाबनि आन्डार-15 हानजायाव सायख'जादों। बिथांनि बेबादि सायख'जानाया ओनसोलजों लोगोसे जोंनि हारिनि थाखाय गोग्गाथाव। मोनसे गोजोनथाव रादाब। आलायारन सावथुनखौ नायनो नेबाय थानाय बिथांमोना थाबैनो आलायारन सावथुनखौ नुनो मोनसिगोन। डिरेक्टर जोंदाव बड'सानि डिरेक्सनाव बड'सा फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्सनि बेनाराव दिहुनजानाय आलायारन सावथुनखौ जाय बिथांमोना नायनो नेबाय दंमोन थाबैनो नुनो मोनसिगोन। बे सावथुना फैगौ 10 दिसेम्बर खालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फिन प्रिमियार दिन्थिफुंनाय महरै रिलिज जागोन। मख'नो गोनांदि बे सावथुना 1986 मायथाइयाव नेशनेल एवार्ड राजाद कमल बान्था देरहादोंमोन। दिनै 24 नभेम्बर लाचित दिवस थामहिनबा लाचित बरफुकननि जोनोम सान। दिनैनि सानावनो लाचित बरफुकना जोनोम जादोंमोन। दिनै लाचित दिवसआ लाचित बरफुकननि जोनोम सानखौ आसामाव बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो। जायनि जोनोमा 24 नभेम्बर 1622 मायथाइयाव जादोंमोन। बिथाङा 1671 मायथाइयाव गोहोगोरा मुगल साम्रायजोनि आरो अहोम रायजोनि गेजेराव मोनसे दिङा सान्थ्रि हानजानि दावहा सरायघाटनि दावहायाव आहम साम्रायजोनि बिथोनगिरि आरो दैदेनगिरिमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।